हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। जायखिजाया मोनसे सरकारि साख्रि मोननाया सासे सुबुंनि थाखाय बेसेबां हाबिला। बे साख्रिया ग्रेड 4 जा एबा ग्रेड 3 जा मोननो थाखाय हाजासे नाजायो। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मिशन 1 लाखथा साख्रिनि लिस्टआव बबे डिपार्टमेन्टआव दङ बेसेबां खालि मासि। गमामा रायजोनि 1 लाख सुबुङा साख्रि मोनमारगोननि रादाया सैथोना नंखाय आरो मा रोखोमनि मासियाव बांसिनै साख्रि ओंखारगोन। स' बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय था। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अननानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। बिदिब्ला गुबै आयदायाव फैनायनि सिगां नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। 1 লাখ ল'ৰাক মই গণি চাকৰি আৰু সেইদিনাখন 1 লাখ ল'ৰাক এপইণ্টমেণ্ট দিয়া মিটিংখনৰ বিৰোধী দলপতি ডাঙৰীয়াকো বিশিষ্ট অতিথি হিচাপে নিমন্ত্ৰণ। सोलिबाय थानाय सरकारनि समावनो होनाय जागोन 1 लाखथा सरकारि साख्रि। सरकारनि फोसावनानै होनाय फोरमान बायदि 40टा बिफानाव खालि जानानै थानाय मासिफ्रा जाहैबाय फारियै एलपि सेक्सननि थाखाय 17,192टा मासि, होम डिपार्टमेन्टआव 14,172टा मासि, प्लेन ट्राइब्स एन्ड आदार बेकवार्ड क्लास सेक्सननि थाखाय 6,878टा खालि मासि, इरिगेसन डिपार्टमेन्टनि थाखाय 3,347टा खालि मासि, ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआव 3,014टा मासि, एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्टआव 1,502। बेबायदियैनो हायर एडुकेसन डिपार्टमेन्टआव दङ 1,938टा खालि मासि, पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव दङ 1,793टा, जेनेरेल डिपार्टमेन्टआव दङ 1,360टा, ट्रान्सपारेन्ट एन्ड डेभेलपमेन्टआव दङ 719टा आरो फुड डिपार्टमेन्टआव दङ 659टा, बिजनेस आरो इन्डास्ट्रिजआव दङ 622टा, गौहाटी डेभेलपमेन्टआव दङ 577टा आरो मिउनिसिपाल बर्डआव 560। बेबायदिनो गासै 40टा बिफानाव खालि जानानै दङ 57,898टा मासि। बेजों लोगोसेनो आसामाव पुलिस आरो बायदि बिफानफ्राव गोबां रोखोमै मासि लांदां जानानै दङ आरो बेफोर गासै लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो सुफुंनाय जागोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा बैफोर मख'नाय 1 लाख मासिनि गेजेराव मा रोखोमनि एबा बेसेबां ग्रेडनि जबफ्रा बांसिनै थागोन। बिदिब्ला बेनि फिननाया नायदो। मोनसे रादाब बिलाइयाव बे खोथाखौ रोखा खालामनाय बायदिब्ला बैफोर 1 लाख मासिनि गेजेराव बांसिन मासियानो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि जागोन। बेनि गुबै जाहोना मोनसेयानो जे खम पार्सेन्टेज एबा खम मार्क थानाय सुबुं बिथांमोना जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।